सारिगाम जत नाय तंगनाय ताकुतेबो खूब संदोंनो তিনি অনেক দিন পর ফেসবুক লাইভও মা ফাইহা কারণ বখাবো কিসা দুঃখ নাংজাক तांगै होनमले तिनी जों कायसा YTF नि अंगै एबा तिप्रा मुठानि अंगै कायसा थालिक तैसाओ प्रोग्राम खलायलेहा ओ प्रोग्राम खलायनि थांतानियो तिनी जों कासो जांना नांखा साबुबाय कासो जाक साबुबाय बादा रजाक जत चिनी तिप्रा सारगनो के बुया चिनी तिप्रा सा जोंबाय जोंसे जुति वालाय दंखांखाय जों बफ्रुसिनी हा माननाय बफ्रुसिनी ग्रेटार तिप्रा लैंड माननाय बफ्रुसिनी अस्तित्व रक्षा अंगनाय बफ्रुसों यक्षमा माननाय आबुनि जवाब साबरिनाय आबुनुसे आं सोंना मुसुगो तांगै होनमले जों फाइट खालायो आं सागनि बागैया आं साग तंनानि बागैया हा दै दफानि बागैसे उतिप्रा हास्तिओ तंनाय लुकुरंनि बागैसे जों फाइट खालायो तिनी तामा बागै तिनी निचिनि youth नि प्रोग्राम YTF नि लुकु कुटुम पांडानो कासना नांखा तामा कारण तंग तामा बागै कासो आबुनुसे आं सिना मुसुगो खाजानि ताकुति बुकुचं तांगै होनमले जों केबुनो कुनु किसु सया केबुनो एगेन्स्ट जों कक्सिल चया जों ग्रेटार तिप्रा लैंड नि कक सावो जिनि अस्तित्वनो जों रक्षा खालायना बागै जों सावो 12.5 लाख तिप्रा साने बागै जों कक सावो जों जिनि पार्सोनेल नि बागैया उ जागा ओले ताम बागै कासना नांखा नों तिनि थामसानि कक सावो नों से तिनि गारि कासावो निनि मुनु बंकुल निनि नफानि प्राय जागिया निनि बाबेट सम्पत्तिया निनि बापनि एरिया या मुनु बंकुल टिप्रासानि एरिया से टिप्रासा से तो मुनु बंकुल एरिया हो निनि जे नारी केलेंकारी नोंहाय बरकनो सिनिना नांनाय नारी केलेंकारी बरक लिडारावनो नारी केलेंकारी बरकनो जों काम के सिनियो नों तिनी जे गारि कासो माने जों साइमानो साबो गाम साबो हामिया तामा बागै नों तिनी गारि कासोबासोनो तामा रिजम तंग गारि कासोनानि सुनो निनि जागानो जों सेगिया निनि अस्तित्वनो जों सेगिया जिनि अवेयरनेस प्रोग्राम जिनि युथनि बिसिं तुइसिं थामसानि ककपिरो थामसानो जाजागिया ओइ तंखांखाय नौगा आसुइ तंदि फिया कक ता सादि नों सागां तैबो जुबानाय उक्लक तैबो जोंनो लाथिरनाय नों जितेन चौधुरीनि दालाल आं साइमानो नों जितेन चौधुरी बाय बर मीटिंग खालाय जितेन चौधुरी बाय बर मानलाय आं क्लियरलि साइमानो नागार सानो आनि फोन कल कायसा जिनि हाबुबाग्रा फोन खायो आं बिनि फोन रिसीव मा खायका आबागै आं साना मुसुगो तिनी जे गारि कासुनाय रंनो जवाब रोनाय तिनी जे गारि कासुनायनो शिक्षा रोनाय ग्रेटार तिप्रा लैंड मानखा आंखांखाय उ जागाव आं साक्ति तंनाया बुबाग्रा साक्ति तंनाया जिनि लिडारशिप तंनाया जत तिप्रासा तंनाय
Abuna kaisa muitu narik di. Abuna kaisa wansok di. Jeng jotoni bagai fight kayo. Personal ni bagai jeng fight kaya. 70 বছর রুমই ফুটজাও जों সাবুনি জারে ফুটজাকবা जिनि तिप्रसा पेट्रोल नेतारंनि बागै दिनै नों जितेन चौधुरीनि दालालि खालायै तामा मानबा बुबाग्रानि बुइनि बसकांखे बुबाग्रानिखौ काहाम सावो बिसियावखे नों जितेन चौधुरी बाय दिनै फुटु सबाय खाबले निनि जितेन चौधुरी बाय मीटिंग खालायमानि जितेन चौधुरी प्रभात चौधुरी बाय मालायमानि बिग सबाय खाबले निनि नों जुदि गुबै नेता आंखांखाय निनि अपिक बायके सबाय अपिक बरनि सबाय नों हरके बुइबाय आसुगनाय सालके नों जोंबाय आसुगनाय बात नों जे जागाव तामा खालाय आबो आनि थानि रिपोर्ट दङ नरखाय नारि केलेंकारि बरगरंनो जों कामके सायमानो कामके सिनियो जों आबोनो जों जवाब रिनाय आबो विलेज काउन्सिल इलेक्शननो जों प्रमाण रिनाय नारि केलेंकारि नोंहाय बार बरंनो जों सिनियो मुनु बंकल नब्बानि एरिया निनि बाबनि एरिया हिम्मत दंलाय फेस टू फेस आंबाय मालायदि आंबाय कक्सादि फाइट खालायदि आंबाय आं फाइट खालायनि रेडि दङ नरखाय नारि केलेंकारि करप्शन लिडारनो करप्शन लिडार जे करप्शन बरगरंनो आं गाम खालाय सिनियो हायसे फाइट खालायनायके उक्लक्ति फाइट खालायदि फेस टू फेस खालायदि आनि मुं धनन्जय त्रिपुरा नांलायनाय रेडि दङ थैरोना बागै नों रेडि दङ दै नोंहाय बरंनो आं गाम खालाय सिनियो एन उ जागाव जे तिनि जे गारि कासाव माने साबनि सापर्ट दं आबो आं क्लियार सायमानो आं आबोनि जवाबबो आं नायो आबोनि जवाबबो आं सानो आबोनि जवाबबो आं नायो हायसे नांलायनायखे फेस टू फेस नांलायदि बुसकांबाय बुसकां साबुनि दाम दं साबुनि हिम्मत दं नायलायनाय किन्तु आं तिनि जरातैबो आं दफानि बागैसे फाइट खायो आनि सागनि बागै आं तिनि कुनु दिनो कुनु किसु सानमुंबो करै नायमुंबो करै नरखाय बरगनो आं काहामके सिनियो हायसे तिनि नरकनि बागै नरखाय बरगरंनो नुबाय आनि बोखा जे आसकी फाटिना नायखा नरकनि जारैसे सिनि तिप्रासा कामाना नायो नरकनि जारैसे सिनि तिप्रा ओ हास्तेनि कमर थांना नायो नरखाय पेटुआ नेतारंनि बागै CPIM सासे नय CPIM जे 25 বছর तिप्रा सारंनि जे बेरमाननो जे तै फायमानि नरक CPIM से तै फायो नों ताबो CPIM या कारनै तिप्रा मुठाव फायो नों मिया साबोबाय आसुबा जितेन चौधुरी बायसे आसुनाबले प्रभात चौधुरी बायसे आसुनाबले जितेन चौधुरी बाय मीटिंग खायनाय नों सालुके CP तिप्रा मुथा हरके CPIM नोंहाय बरंनो आं सिनिया हाय देवानसो जिनि थाने प्रमाण दंगो नोंहाय बरंनो आं काहामके सिनियो हायसे बात पारे सोंबाय या कारदि नांलायनायके फेस टू फेस नांलायदि खानदान दे नांलायनाय फेमिलि नांलायनाय आं रेडि दङ रेडि खानदान फानो नांलायमानो फेमिलि फानो नांलायमानो आं धनन्जय त्रिपुरा आं रेडि दङ खानदान फेमिलि पलिटिकल वाइज आं नांलायनाय हायसे नांखांगे थैरोनाय तिप्रासानि बागै तब फाइट खायनाय नरखाय बाप्पार रावनो कप्लायावनि रोगलाक 2023 जों तिप्रा मुठानो कप्लायांनाय आबो बुबाग्रानि नेतृत्वै नांखांगे प्रानरनाय फिया ग्रेटर तिप्रालेण्ड तबनाय आबो आनि चैलेंज आबो नरखाय बरंना चैलेंज हो हायसे रेडी एनी टाइम एवरी टाइम रेडी
हिम्मत अनलाय फायदे नांलायनाय फायदे धनन्जय त्रिपुरा एनी टाइम एवरी टाइम रेडी नगनो तंगो फिया उक्लक्तै फुस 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 बुटै दिसा सामुंटा तांदे नांलायनाय के फेस टू फेस बुसकां नांलाय दे आई एम रेडी धनन्जय त्रिपुरा रेडी हाइसे अनेक सह्य खालायतै सह्य खालायग्ला हाइसे तामत जानाय आंनो सोंबाय आंबाय फाइट खायखांगोनखै तामत जानाय आंनो नगनि अखा मात्र बसाङो जेसक रितं सिरिनो आं काफान होनै आनि सागनि रिनि काफान होनै आं अखा आनि बसांनि जेरिनि जे आं दफानि बागै सामंटांना अखारफ्रो फुंनि अखारफ्रो सारिगनावबो किफिलना दोना किफिलि आबोनोबा आं कुनु ग्यारेन्टि रैमैया नांहागा थैयै फानो नगो सपायनाय होनिसै आं वानसगो खायसे आनि बसाङो जेसक रितं आबो आनि बा गफान नैसे आं वानसगो फिया नायदे तामो जानाय आं लायनो सोंबाय फाइट खायके आसोंनो सागै तिनि अरनो नोंहाय बात नेतानि बागैसो आं तिनि लाइट मा फायो आसोंनो सागै आं आनि अरो कटकनो माथाक्सिनाय जे ते आनि फेसबुक लाइव आनि लुकरक नायतंनायरनो बांफाय प्ले हामबाय मायाखौ हट काहाम छारि काहाम काम करुं के तंग